आर'नाइजों बरायदो ओके हरिबल बरिया थेंक यू बहुत एक्चुअली नैबे समाव आङो बगामाथि थांनो होननानै फैदोंमोन नाथाय सानैसो लोगोफोर नैबे माबायाव बर नदियाव बेरायनो फैनायलाय थांनो हायासै दा पार्टि खालामबाय थादों नैबेयाव नै नाय नैबे दालांनि सिङावनो जागासिनो दङ जोङो जोबाखै नै स्कर्पिय लानानै फैदों लोगोफ्रा आरो बे समाव सासे ओरैबायदि इन्टारेस्टिं माने नालेंखरखौ फुरा माने हाथाइजों जिरजोबनानै देखायदों बाइकखौ आं नोंथांमोननो नैबे समाव आङो देखायनो थाखाय आखायाव लादों गालांबाय था नोंथांमोना गोथांसोबाव नालेंखरा नैबेनि गारिया नै जोंना आदाया हाथाइजों नालेंखरखौ जिरनो नाजादों हामारदों माथो बाबा Ui bò Bạn bắt đầu cái lạ Goran bắt tháp hayo Goran मा बांसिन ना 34 सेकेन्ड जाबाय बर्थमान गोथांखाय थुक्क' जायाखैना गोथांखाय एसे प्रब्लेम जादों गोथांखाय एसे खस्थ' जादों माबा स्र' जायाखै नङाबा फुरा गालालांजोबगौमोन बेयो गासैबो जोबनायनि लामायाव फैबाय Hai sampai tadi nalihin malah Boriya Wah, hamar baile. Boriya. Nalenखर थाइसेखौ पुरा हाथाइजों जिरजोबनायनि थाखाय नै समाव आर'नाइजों बरायनो नागिरदों अजय बर' बिथाङा पुरा जोब्बायानो नै ओइ बा हामारबाय उइनारा दा नोंथाङा आर'नाइजों बरायदो